थमब्लि जाजोबखाबाय नै इफोरो थमला थमब्लि उरायजोब्बाय नैया साफा उरायजोब्बाय थमब्ला नै बायजोखाबाय आरो दंफां बायदो फांनै बायदो दंफाङा नै फांनै बायदो दंफाङा बिराद फैदों स्पिडआव बारा नैया फांनै बायखादो बैथिं साथिंबो बैनै दंफांफोरा गदाय बायजोबदों आरो फैफिनदों र' अखाया नैया सेथ्लामानि गदाय हालिजोब्बाय नैया गया धंस' जाखाजोब्बायलै नै थमब्ला थमब्लि जाजोबखाबाय बेरायाबो इनै आरो फैदों इनै एसे ना लाजोब्बाय नै iya भगबान इमान फायदो फायगौ बादि ओइ गारिखौनो बेलथायसिगौमोन सोरो बारा बेलथायगोन र' एम्मान तारातारि ओमफ्राय लामा सामा गदाय बायजोबना दोङो दंफांफोरा भगबान